Ada baru dah. Kisah masa. Kita sudah. Kisah saya kenal kan. Hambai media channel no. Cengmo Jumia koloni SB school ni Rwngnokgo phurungnai angor ni teacher incharge bo ani logi song bo shiক্ষক no hingkai mo जों tini oro charakai mani tini ya sudu mo thangnai bisinsimini surung tongo hingkai eco club ek pe ma ke naam o je mission mo sara bharatborso tino mo buphang kaijak tongo hingkai boni logi logi chini hasteo bo जोंनो टारगेट रजाक दंगो जों टारगेट फुलफिल खालामनाय बागै दिनै हाने इमारजेन्सि आप टू 15 तारिख खोना सालसानि परे ब पाइसुंनाय हंखाय जों 300 टा बुफां गायनायनि टारगेट दंमोन जों यार आगे 100 टा बुफां गायखा दिनैबो जों ताइ अर 100 टा बुफां गायखा हंखाय बुफांनि लगे लगे अरबो किचेन गार्डन चिनर नुगै थांकना जे चिनि नुगै दंना फान्तो गायजाक हंखाय ताइ खुम चाराबो गायजाक मैखोथों ताइबो जों बुसलिरबो गायखा हंखाय अबो जे नीट एंड क्लीन पासापासि ग्रीन हंखाय ग्रीन इंडिया अबनो रगैनो जों दिनै अरबो बुफां वाफां गायदोंगो हंखाय दिनै निम बुफां गायखा थाइसु गायखा हंखाय बनि लगे लगे खुम बुफां गायखा जातर पद खुम जों गायखा अरबो Bo andar kalaimo. Mo चिनमो मोहनबुक इंस्पेक्टर नि आन्दार टीटीएससी बाय नायकलजाक हंखाय जों mo Jumia koloni स्कूल हंखाय बनि अब इंद्र कुमार एडीसी विलेज हंखाय मनि थाइ हंखाय बा Jumia koloni Sar sini sagari. Ani buphang Sukumar Db आङो स्कूलनि न Rwngnokni अरनि नायकलनाय इंचार्ज दा